सानसेखालि मासे बोरमाया ओइ गलाबै गलाबै ओइ गलाबै आया ओरैबाय सिखार दे सिखार नों मा खोनासङा थौ खामसालियाव थौ हौवाखौ नुवाखै नोङो हौवा फैनायखौ मानो एसेबां लोंना फैयो नोंलाय जिराय बेयाव आंनि गोसो आं लोङो लोङा बे आंनि गोसो बेयो नोंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया बेयाव आगैसना नों माने एफा अनो नोंलाय आंखौलाय आइ लाभ इउलै आइ लाभ इउ ओइ बोरमा ओइ आंथ' दाखालि नोंखौ दोनना फैदोंमोन नङाना हा मानो फैमोनखो नोङो हा मा खालाम फैदों नोंलाय हा खात नों माबार मालिकआ नागिरगोन नोंखौ मानो फैमोनखो मानो बिब्दि बुङो नोंलाय फिसा फिसौनि सायाव एसेबां अननाय गैया नामा नोंहा न'खौ गोसोखांदों नायनो फैदों बे नोंनि फिसा नंला नामा जौ लोङै लोङैल' गोदोनानै थायो न'खरनि फारसे एसेबो साननो रोङा नोङो नोजोर होआखैमोन नामा बिसोरखौ न'खरनि फारसे एसेबो साना नोङो जौ लोङै लोङैल' फैयो आंसो मिन्थिगौ बे खोथाखौ माबायदि सालायदों न'खरखौ जौ फाग्ला ओंखायनो न'खरा सिलिंखार जालांजोबसिगोन बोरो सिखा दानस'जोबना बिसोरखौ बोरो हा सिखा बोरो साला दानस'जोबना गासिबखौबो बोरोलै साला साला बोरोलै सिखा दानस'जोबगोन आं नोंसोरखौ साफा साफा गासिबखौबो आरो बे सोरजिया सोरजि नों गाबोन आंजों थांफानांगौ आङो खोथा होनानै दोनबोखाबाय आंनो फैसा नांगौ फैसा बे न'खरखौ माबायदि सालायदों आंसो मिथिगौ नोंसोर मिथिगौ नामा हा गाबोन नों आंजों थांफानांगौ रेडि जाना थानांगौ नों गाबोन नङाबा दानस'जोबगोन आं साफा साफा रावखौबो राव मिथिया आं फैसा नांगौ आंनो हे इसोर बे आंनि न'खरा बोरै सोलिबावगोन बिब्दिनो लोङै जायै थाबाय थागौ फिसा सासेखौबो गुबुनाव दोनहैखाबाय दा लेखा फरायनाय गथ'खौबो फानहैबावनो नागिरबाय हे आफा बे आंनि न'खर दावहायाव आंखौ देरहासार जानो बोर सारस्रिहर आफा बोर सारस्रिहर मा खालामनो नोङो सोरबा फै नाय हमथाबाय न'खौ बुसिनो फै नायनि आङो सोर माइकेला दं बेयाव आंखौ बुनो हानाय फै नोङो बिथांखौ सिनायाखै दानस'जोबगोन आं साफा साफा फै नायनि फै सिनायाखै हगार बुफायजोबगोन आं न'खौबो नोङो बारा जादों मिथिबाय नोङो बारा जादों आरो गाबावदोसो नोङो दानस'गोन नोंखौ दानस'गोन नोंखौ बुजिनो मा खालामनो नागिरदों नोमा खर' गाबावदोसो नोङो गाबावदोसो नै आंखौ सिनायाखै नों बायदि जौफाग्ला सुनिवाजों हाबा जानानै आं आंनि खाफालखौ जानानै लाबाय मा होनदों नोङो एकदम होगोन आं नोंखौ सिनायाखै आंखौ
Gapai tan nang maku sekarang nang maku. Baba. Salah. Kau, naik tu apa? Kau pegang. Mau nak? Ani kau mana? Amalan tangai. Baba. Ah, ni kau buat apa kau lupa? Sarji kau mana pun naik dah. Yo masa apa ni? Ah? Kau, salah. Kau, nak? Baba. Salah. Nang bagi coklat ni aku aja baik. Minta kau. Apa ni dia? Apa yang macam apa yang orang tu nak buat macam ni ban dia? Jangan ikut sang, ikut saya ikut kamu nang. Hati tinti kapan tanah ni siapa minta baik? Dan ni kesal ang makan bang semua. Kau tak kau panik bah kau tak sudah kau. Bang ni kesal ni psah. Ron ni. Sumpah kau salah. Nung jangan masa nak sungai lah. Ayah pani sonar boleh kau mah. Sebelum nanai, sebelum nanai pernah ni saja baik. Saya terkau pernah jamai. Dalam kapuran ni kau terkau pernah sana kita. Sumpah kau salah papi. Mana lagi ni? Nung mana? Nai ni. Fokus, fokus ini. Fokus, akhir wajan. Ah, ni mana pesa ada nama kau? Ah, ang sisa ada nak seminci kau. Ang ni kesal. Belok aku apa di sana dengan seminci kau? Kau. Skor. Mana skor? Sarji. Kau dah mudah kau. Mata nak. Kau. Baik, fokus. Mata nak belai. Kau. Sarji kau salah. Sarji kau murai dah. Makan. Mana ni? Aja berkena kau. Aja berkena kau. Dah. Dia tak nak jadi dia tak nak. Kau. Hai. Ada. Kau dah. Kau jalik. Kapai tanah siapa? Kau. Sarji. Ayah, nang mana kapten ayah? Nोंसोरखौ गोसोखांनो गाबदों आङो Neng kau leh mana ting kardeng ayah? बेयो दहाय बैयाव दै लायनायाव गालिना गोलैदोंमोन आङो बेनो थै ओंखारदों खोमा Ayah, agak Sarji ada fungbai fungkialai. नोम्फा फाग्लाया सोरजिखौ बाजाराव दाउ अमा फानहैनाय बायदि फानहैबाय फुंखायाबो मा होनदों दहायनिफ्राय न'आव फैयाखै बहा थांखोथाय आयै आयै बाबाया जोंखौ मानो अना आयै फरायनाय गथ'खौ मानो फानहरखो आरो फंबा फुंखायाबो खारबाय बिनानाव सोरजिखौ मानो मालायनाव फानहरखो आयै बे जोंनि बाबा नङा नामा आयै आयै नों जेबो सिन्था खालामनाङा आं बिनानाव सोरजिखौ लायफिनथारगोन आं लेखा फरायहैफिनथारगोन आयै नों दंना बाबा आं गाबला दे थां मालिकआ नोंखौ रायगोन ना आयै आं थांसै नङाबा दा आंखौ माहाजोना रायगोन थां
हजोंबो नोङो लेखा फरायनो मोनगोन ना मोजां मोजां गाननो जोमनो मोनगोन बाबा आं थाङा मानो थाङा जानांगौ जाखो मानो थाङा जानांगौ जाखो बाबा आं लेखा फरायगोन जों गेजेर गेजेर नों मा जों थांबाय थागोन ना आंनो लेखा फरायनो हजोंबो लेखा फरायनो आं मालायनाव थाया हजोंबो लेखा फरायनो मोनगोन जाम्बि गाबनाङालै जाम्बि गाबनाङा हामा गाबना सिथा सम्बार बेसेबांबा गोबावजों दिनैसो मा जायामोन बहुद खोथालै आब' फै न' सिङाव सिथा सिथा दे बुंलाय सम्बारु मानो इसिबां गोबाव जायामोन माबालै आब' गथ'आ बिराद लोमजादोंमोन लोमजानाय गथ'खौ मानो लाबोनांगौ जाखो गैला गैला हामथारबाय लोमजानाय गैला नै हामथारबाय एकदम खनसे बिजि थुनायावनो हामखाथारबाय बुनानैसो लाबोदों नामा गथ'खौलाय गैया बुवाखै माथो गाबगासिनो दं बुवाखै गाबाखै गाबाखै बुवाखै बुवाखै बिमा बिफाखौ गोसोखांगोन होननानैसो गाबदों सम्बारु नों आंनिफ्राय थाखा लांनायखौ गोसोआव दंना गैया नोंलाय आंदि थाखा होनानैसो लादों खामानि मावग्राखौ गाबबाबो गाबाबाबो बे थांनो मोनला गोसोआव दंना गैया नों आंनिफ्राय थाखा लांनायखौलाय बेसेबां जाखो गोसोआवथ' दंमोनलै आब' 25,000 जाबाय बे गथ'आलाय मा रोंनो 25,000 थाखाखौ बे गथ'आ सुख'नो हागोन जानो हागोननो हागोन बहुद मोजां मावखायो आंना गथ'आ आब' फंसे खोथासो दंमोन ना मा खोथा न'आव माइरं एसेबो गैथ्रामोन फैसा एसेसो मोनगौमोन नामाथाय फैसाया बिदि बिबा मोनो नामा दंफां बिलाइफोर बायदि जांख्रिबानो मोनो नामा ओइ बिफा नोंनाव फैसा दंबा एसे हरलाय नायनांसिगोन र' नै न बाबा मामा नों फै थाखा लांखाबाय आंनिफ्राय फै न' सिङाव फै न' सिङाव फै बाबा आब' मा जोंहानि फुंखाखौ नुबाय बायदों नामा जों नुवाखै दे थाथ' दे आयं मा जोंहानि फिसाला फुंखा फैबाय बायदोंमोन नामा मैयानिफ्रायनो न'आव गैया गैया आयं गुबुनथिं नागिरहैथां Hey! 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 ओइ मनिराम नैखौ सावफैनो ओइ मनिराम थांब्रा जौआ लाना फैदो थां नों लानानै फै जागोन दे आंनि हिन्जावनि अमाया बिराद गोथावलै आरो माबा बिखा दंबावो ना बिखा बेखौ एवनानै जानांगौ लों भाइ लों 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 ओइ सोरजि बिफा आरो दाउला खासि मासे दंबावोसो दाउला खासि जाबावनांगौ गाबोन समफोर जा टेनसन गैयालै आंनाव जानाय लोंनाय जेबो टेनसन गैयालै जा गोसोबायदि जा भाइफोर
आरो साननैसोनि उनाव जाबावनांगौ दाउला खासि लों अमाया गैला माथो सोरबासो लांबाय नामाथाय अबा थांदों दङ अबा थांदों खोमा नागिर थां दिगदार होबाय थाना बेयाव जुमाय लोंनायाव अमाखौ नोंसोर बुथारदों नामा हो आं मा बुंदों खोनागोना खोनायाखै नोङो जानो गोसो जाबाय देथारबाय जाबाय आरो बाथोबाव बात खतम खालास बारा खोथा बुंबाय थाना काट सिङाव आंनो अमाखौ जल्दि लाबोनानै होफैफिन आं सोरजिखौ माजों लायनो सोरजिखौ लायनो होननानैसो आं मालायनि बे अमा आदि लादोंमोन बेखौबो नों जानानैसो होबाय साला जौ फाग्ला पापिसो नोङो मानसि नङा अमा नांगौ लोंनो अमा नांगौ आं होनो नोंनो अमा नांगौ नोंनो अमा नांगौ नोंनो मानसि मोजां नङा नोङो पापि मालाय अमा आदिखौबो जानानैसो होबाय अमा नांगौ नोंनो ना अमा अमा नांगौ नोंनो नैबे आंनि बट नाङासैलै आंना हासा गेलेदों नोंसोरो मा नायदों आंना जोब्बायलै गारनानै बेनिखायनो नोंनिखौ नायदों जानला मोनला नङा दै राङा बयनाबो थांदों बिदि जानला मोनला नङा मोजां गेलेनाय गेले नङाबा जारला दं खोथाया नोंबो गेलेग्रा आंबो गेलेग्राब्रा So Blind हो दे हो ब्लाइना हो ब्लाइन्ड बे ब्लाइन्ड अब्बाय So देखाय खादा र नैबेखौ नायना लाग्रो बेखौ जे बेयो थगायदों नोङो दाउ सिखाव मा जाला माला बुंलाबाय थाखो गेलेनायालाय मोजां दाउ सिखाव गोदौ सोराव मा जाला सिनायखोनो आंखौ नोंखौ सानसे नायथारगोन साला सिखावनि जात नों मा होनदोंलै नोंखौ गारा आङो नों मा आंखौ नायनोलाय आं नायगोन नोंखौ नायगोन नोंखौ आं सानसे नायथारगोन आं नोंनो गारा आं नोंखौ नायगोन नोंखौ नायगोन सिखाव ओइ सोरजि मा दाबो जि सुनाया जायाखै नोंना जासिगोन आयं जानायालाय माथो बुरजा जायो थरसेफा जि सुनाया दाबो जाया नोंना ना बे गासिखौ स'
लों बुन्दुफोर लों आंहालाय फैसानि मा सिन्थाब्रा आंहा जेबो टेनसन गैया आंना फिसालानि हाजिरा मावनायानो आंहा जाबाबो लोंबाबो जोबा मिथिबाय आरो मोनसे खोथा जाबावबाय आच्छा मा बुंदो मा खोथा जालाय दाखालि आङो फिसाजोखौ 25,000आव ज्राव फैसाया नै पकेटाव थ्रोब 25,000 गांला फैसाया आंहा सिन्था गैया आजिखालि लेखा फरायनानै मा लाब दङब्रा जेबो लाब गैया BA MA पास खालामबाबो साख्रियानो मोना माथो ओंखायनो लों आं दं आं लोंबाव नांला बन्धु जों हाथारला लोंबावदोब्रा बथलसे नांला हानाय नंला जाथारबाय ओइ लोंबावदो ओइ बाजै लाबाव बथलसे नांला नांथारला दा लाबोसै दै हाथारला ओइ बन्धु नों लोंदोलै जों थांसैलै ओइ र' नै बाजै फैसाया लांफै फैसाया लांफैलै नै आं थांसै ओइ सैमाफोर र' दैयासो गोदोजोबलाय लांबाय दाबो मोनफैला मा जाहैखो गलापै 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 नों बबे जादों हा जौसो लोंनानै फैबाय माइरंआलाय बोरैथो दै जाना दोननाया गोदौनानै रानलांजोब्बाय लोंदों थाब फैबानो जायो माइरंखौ लानानै माइरं हर थौनायखौ नुवाखै नोङो एसे गोबाव थायो नामा हौवाजों समान बुंग्रा जादों नोङो नंगौ हा लोंखो मा हौवाजों समान बुंग्रा जादों नोङो नोङो हौवाजों समान बुंग्रा नोङो नोंनि थाखायनो आङो फिसौजों आलाय सिलाय जानांबाय दै रानजोबबाय मा बुंदोंलाय नोङा नोंखौ बोरोब्रा सिखाया बोरोलै दानस'नां एला सिनायाखै आंखौ र' जाला आंजों समान बुंग्रा नोङो आंजों समान बुंग्रा आं बे न'आव थाला बहा खारदों नोङो ओइ र' बोरै बहा खारदों नोङो आया ओइ बोरै गलापै मा बार ओंखारबाय नोङो गलापै बहा खारगोन नोङो देबा आंनि हिन्जाव नोंसिनाव दंहैयो नामा फैल' नोङो दानस'गोन आं नोंखौ गलापै फैल' नोङो बेयाव नोंखौ दानस'खागोन आङो
ओइ आंखौ नुवाखै नामा नोङो बोरो बेसेन हर आं आरो हाथायनिफ्राय फैब्ला बे खामानिया जोबनांगौ थाबनो नङाबा मोनगोनसो नों आंजों थास'फ्रा हाग्रा जाजोबथारबाय माथो बिफा नोंगौथ' आरो गासिबो हाग्रा जाजोबथारबाय बेयाव आरो ओरैबोथ' गासिबो बागानानो हाग्रा जाजोबथारबाय बेयावबो हाजिराखौनो होनांसिगोन र' अ गलाफि मा खोथा आदा खामानिफोर मावनांगौ दं नामा अ आंनो रां नांगौ जादोंमोन खामानियाथ' दङमोन थास'फ्रा एकदम हाग्रा जाजोबथारबाय गलाफिया हागोन जानो बिफा बेफोर खामानिखौ बेलेगनो होजाया होमबा हानाय नङा बियो हागोन बाजै बे खामानिखौ आंनो मावथारगोन आंनो रांनि गोनांथि जादों आंनो मावथारगोन बे खामानिखौ ओइ बिमा हागोन बियो दे मावथोंसै बियो आंनो खामानिखौ मावगोन आदा खामानिखौ दे होमबा जासिगोन माबा बाजै साननैयानो जाबाय ओंखाम मोनजायैया हायोबा आं माइरं सेरसे हरदो आं खामानिखौ मावना होथारगोन माइरङाथ' दा गैया दे बिमा दङबा एसे हरबानो जाबाय दे माइ गोरानालाय दं सौनो मोनाखै सौना लांनो हागोन आं सौना लांगोन बाजै दे बिदिबालाय थौदो ভাঙা লোহা টিং প্লাস্টিক এই ভাঙা সিঙা কি হল এবেলা কি আছে আপনার টিং লোহা কেনেকে দিছে টিং 5 টাকা লোহা 12 টাকা র ইয়াতে থাক ল এইটো ল কিমান দিব লাগিব এইটো তইহে জানো কিমান দিয় এইটো 40 টাকা মান পাব আৰু কিমান পাবনো এইটো 400 টকাত কিনি আনিছো মই এইটো 400 টকাৰ বস্তু নহয় নতুনত 400 টকাত কিনি আনিছো মই কি কথা কৈছ তই বস্তু নহয় তো আপোনাৰ ল 300 টকা দে 300 নিদিও 50 টকা দিম আপোনাক 200 টকা দে বল 50 টকা দিম তাৰ ওপৰত দিব নোৱাৰো আৰু কেলে নোৱাৰে নোৱাৰি 100 টকা দে 50 টকাই দিম 100 টকা দে বুলি কৈছ নহয় মই 50 টকাই দিম আপোনাক দে 100 টকা দে 50 টকাই দিম হাট 100 টকা দে যা তামসাৰ দিলাল যা মানুহ হে বৰ অন্যায় কৰিছে দেই আপুনি কি নাপায় কিন্তু কি কৈছ তই ৰাস্তা বকি না যাবি হা যা চুপচাপ সালা
मा जाखो ओइ गलापि मा जाखो सिखारलाय ओइ गलापि ओइ बिमा ओरै खारबोलाय नै गलापि माबा जाबाय ओरै फैलाय ओइ गलापि सिखार हाब बोरै बिदि जाखो सिखारलाय गलापि थांलाय बिमा थाब फैलाय लायनि र' ओइ गलापि सिखार मेगन खेवलाय ओइ बिमा थाब लाना फैलाय दैया ओइ गलापि सिखारलाय थालला गलापि दे एसे लों गलापि लोंहोलाय दे थालला गलापि थालला मा जायो बिसोरो दे आयै माब्रै बिदि जाखो गलापि नोङो दे मोजाङै दे दैखौ खर'आव फिलाय दे एसे फिना होलाय दे थालला गलापि थालला दे मा जायो गलापि मा जायामोन नों गलापि मा जायामोन गलापि माइ सौबाय थानायावनो मा जाखोथाय उदैबो सानाय मोन्दोंमोन खर'बो गिदिंनाय मोन्दों साननैयानो जाबाय ओंखाम मोनजायैया बिनिखायनो जादों नामाथाय जागोनथ' आरो ओंखाम मोनजायाब्ला साननै सानथाम जाबायब्ला ओंखाम मोनजायैया थांलाय बिमा ओंखाम संनाय दंबालाय ओंखामखौथ' दासो जानदोंमोन आं नाङा बाजै नाङा ओंखाम जालायला आङो माइरं दंबा माइरंखौनो लाबोदो ओइ संना जाहैनोसै दे आङो। लायलाय र' थांनि आङो लायनि माइरंखौ लाय दे सिखारलाय दे सिखार नै माइनाव बिमा मा नों जोंहानि ओंखाम संग्रा थौखौ लांबाय बायदोंमोन नामा नागिरबाबो मोनासै आङो लाबाखै दहाय नोंसिनि मालिकखौसो लानाय नुदों आङो भाङा सिङानो हरनाय मा भाङा सिङा फैदोंमोन औ मा जाबावगोन बिजों गैथ'वाबालाय जोंहानावनो लांफैथ'दों जागोन दे हरथ'दो अननानै Hukun!
आयै मा जाखो ओइ नोंसोर मा माबार थाफैलाय फै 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 आयै सोरजि बिफा मा जाखो आयै सोर नायनो हरखो आयै मा जाबावगोन दालाय आयै खर'आवबो आथिङावबो आयै बो मा जायो नोंसोर थु दे माबार बो दे खारफेरा थाब मोजां फुथु दे मोजां फुथु लासै लासै आयै सोरजि बिफा मा जाखो आयै बहा मा जानानै फैखो सोरजि बिफा मा जाबावनांगौ दालाय खर'आव आयै आथिङावबो बहा मा जानानै फैखो जौ लोंनाङा होनना बुङो आं खोथाखौनो मानिया बहा मा जाना फैनाय थास गेलेनायाव खर'आवबो आथिङावबो बुना हरबाय थास गेलेनाङा होनना बुङो आं खोथाखौनो मानिया दालाय मा जाबावनांगौ सोरबा डाक्टर लिंना लायदो आंनि बुंनायखौ मानिया नोङो आयै सोर मा जाबावनांगौ दालाय मानसियानो रावसाव गोलैलांला आंनि खोथाखौ एसे मानिया नोङो डाक्टर लायनो थांनाया मा दाबो सफैदिया थां डाक्टरखौ मा थाब लाना फै डाक्टर थाब नायलाय खर'आवबो आथिङावबो बुनानै होबाय रावखौनो गैलांला गावसोरनो थास गेलेनायाव बुलायलायदोनो हा बोरै बिदि जानो मोनखो गावसोर जालायबायनो थास गेलेनाया माबोरै जाखोथाय आं नायनि नों एसे हगारलाय आं बिस दानगारनायनि बिजिखौ होबाय नैबे मुलिखौ लाखि नोंसोर बिखौ डाक्टार गिदिरनाव लानानै थां आं बिखौ रिक्स लानो हानाय नङा सिन्था खालामनाङा मानसिया मोजाङाव फैगोन लासैनो नैबे टेब्लेटखौ जाहोबानो जाबाय डाक्टर बाबु आंनाथ' दा फैसा गैया नोंनो अननानै नायथारदो डाक्टर बाबु रांफोरासो बेसे आच्छा राङाथ' 200 जाबायमोन आंहाथ' रांबो गैया दा आखायाव थाइसेबो आं नोंनो साननैसो उनाव हैनोसै जेबो नङा दे अब्लाबो एसे थाब हरनो नाजादो आंहाबो मुलि सुलि बायनांगौ जायो नालाय दे होमबा थाथ'लायदो सोरजि बिफा नों मानो एसेबां गाबदों गाबनाङा आं दंना आं नायगोन नोंखौ नों जेबो सिन्था खालामनाङा आं नोंखौ बिदि नायना थाबाय थाया जेसेबां रां नांगौ जायो आं नागिरगोन आं नोंखौ डाक्टर गिदिराव लानानै थांगोन सोरजि बिफा नों सिन्था खालामनाङा आं माहाजोनाव रां बिना लायनि माहाजोना नोंनो रांखौ हरगोन जानो माहाजोना रां हराब्लाबो आं गुबुनाव बिना लायगोन नों बारा रायलायनांला आं दंना नों सिन्था खालामनाङा जेरैखि जायाब्लाबो आं नोंखौ मोजां खालामथारगोन थां रांखौ मोनगोन बायदिबालाय थांनानै थाब फैफिन बिमा नों थाब फै नै अनसुला बिमा सोरजि बिफाखौ एसे नायफैथ' दे आं फैसा नागिरहैनि
आं मा गोरोन्थि मावफ्लांखो आंनि गाज्रि आखुनि थाखायनो आं दिनै बेबायदि गिदिर साजा मोननांबाय आंनि थाखायनो आंनि गथ' गथाय आरो हिनजाव जोबोद खस्थ' मोननांबाय आं मा मावफ्लांखो आं मा मावफ्लांखो ए बुन्दु मा बैथिं नाहरलाय गलाफिखौ मैया हौवाखौ बिराद गाज्रि बुबायना बै दाउ सिखावा मा जाबावगोन बे गामिया बे जुमाय लोंनायखौ बोरै गारहोबावनो हागोन बाबा बाबा नोंखौ सोर बिदि खालामखो मा जाखो बाबा नोंखौ सोर बुनाय आंनि गाज्रि आखुनि थाखायनो आंखौ दिनै इसोरा साजा होबाय बाबा आं नोंसिनि आरो नोंस्रा आइनि खोथा मानिनायमोनब्ला आं दिनै बेबायदि जानाय नङामोन नोंखौ आं थास गेलेनाङा होनबाय थाखादोंमोन नोंखौ जौ लोंनाङा होनखादोंमोन आं बाबा नोंनि लोगोफ्रा मोजां नङा दिनैनिफ्राय बेबायदि दा खालामसै बाबा नोङो नैबे ओंखामखौ जा बाबा बाबा आं नोंनाव फंसे खोथा सोंनो मा बाबा नों आगै सोरजिखौ बेसेबां राङाव फाननानै फैखो आं बे माहाजोननिफ्राय बहुद फैसा लानानै दोनबाय बाबा नों जेबो सिन्था खालामनाङा बाबा हाजिरा खामला मावनानैबाबो आगै सोरजिखौ लाबोफिनथारगोन आं बाबा दाय फैबाथाय बे ओंखामखौ जाहो बाबा आं थांसै थाब थाङाबा दा माहाजोना आंखौ रायगोन बाबा थां मा जादों गलाफि मानो गाबदों आंनो खोन्थालाय बाजै सोरजि बिफाखौ सोरबा बुनानै हरबाय दा डाक्टर गिदिरनाव लांना आंनाव थाइसे रां गैया अन्नानै रां दंबा हरथ'दो बाजै नोंनि दुखुखौ आं बुजिबाय गलाफि दा नोंदाबो गैया आंनि आखायावथ' रां थाइसेबो गैया आं दा मा खालामनो नोंदाखौ फैग्रोनो हो फै गलाफि खामसालियाव जिरायफै जागोन बाजै आं बेयावनो जिरायगोन दे होमबालाय जिराय दैफोर लोंनो नामा गलाफि लाबो र' लायनि आं नै दैया बिफा रथ'लाय मा गलाफि मा खबर आदा सोरजि बिफाखौ सोरबा थास गेलेनाया बुना हरनानै जोबोद गाज्रि जखम जाबाय आदा डाक्टर गिदिरनाव लांनो आंनाव दा थाइसेबो रां गैया बेनिखायनो आं नोंनाव लांनो फैथ'दोंमोन आदा अन्नानै आंनो एसे रां हरथ'दो आदा हायोबा आं थाबनो खामानि मावनानै स्कुल फैगोन आंनावबोथ' दा एसेबां रां गैया मोननांगौ रांफोरखौबो मोनजोबाखै आङो बेफोर गासिबो जौ लोंनायनि थाखायनो जाजोबदों नैबेयाव एसे रां दं बेखौनो लाना थांथ'दो आं थाबैनो खामानि मावनानै फैगोन आदा गाज्रि दामोन दे
फाले बे खामखौ मानो सिफायखो नोंलाय मानो सिफायनांगौ नोङो ओइ गथ' नोङो मा खालामखो नोङो नों मानो एम्फाया बायना होफैदों बेखौ नों मानो एम्फाया ओइ नों जेब्लासिम बे न'आव थाबाय थागोन खामानि मोजां मावाबानो बिदिनो मोनबाय थागोन नोङो नै साला सालि Ayah, bisa aku putarsikan? Ana, nonton aku langganan. Ayah, yang aku langganan. Roro hanon nङा मानो हायिखौलाय हानहरलाबायदों मानो हायिखौलाय हानहरनांगौ जाखो माबायदि मोनदों मा गलापि बेफोरखौ मा खालामलाबायदों हामा हौवाया हिन्जावनि आथिङाव हमनो हामा गलापि आंखौ निमाहा होदो गलापि नों गावनि दुखु खस्थ'खौ सहायनानैब्लाबो आंनि गोसोखौ गोजोन होयो नों आंनि थाखाय गोबां खस्थ' सहायनांबाय आंखौ निमाहा होदो नों जे बेसे अनसुलि आं नोंखौ दिनैसो मिन्थिबाय नों बिब्दि गाबबाय थायोबा आं बोरै गोहो मोनो गाबनाङा गलापि आंखौ निमाहा होदो गलापि नोंल' मोजां जा नोंखौ लानानै आं थांनानै थायो नों मानो मा सानबाय थाखो नों जेबो साननाङा आं ओंखामखौ उखैयाखैमोन नोंखौ दुखु मोनजानो गिनानैसो जाफ्लाबाय थादोंमोन आं नों जा दे आं उखैयाखै बिमा
नों आंनो गासिबो ओंखामखौ जाहोनानै नों गाव दैखौनो ओंखाम जाफानाय बायदि मानो आंनि सिगाङाव जाना देखायनांगौ बिमा बेफोर मा खालामनाय जादों बिमा आं माबा दहायसो जाखानायखाय जायाखै नोंखौ दुखु मोनजानो गिनानैसो ओरैनो जाफ्लाबाय थादोंमोन आङो नों जा दे जेबो नङा आं उखैयाखै बिमा नोंसोर आंनि थाखायनो जोबोद दुखु सहायनांगौ गोनां जायो आरो जोबोद दुखु सहायबोनो गोनां जाबाय आं थैनायानो मोजां जासिगोन नामा बिमा मानो बिब्दि बुङो बिफा रायजो जानायाव दुखु सुखुआलाय थाखायो नों बेफोरखौ मानो बिब्दि बुङो बेबायदि दुखु खस्थ'खौ सहायखानांगौ नों दुखु जाबाय थानाङा आं नोंखौ ओंखाम दौना जाहैया गोबां सान जाबाय आं थांना थानाय समावनो नै आंनि आखाइनिफ्राय खब'से ओंखाम जाया माथो आं फिसा गिदिर गिदिर देरजोबलायनानै नै आया साबाय नै जा नो आरो खब'से जाबाव गलापी आंखौ निमाहा होदो गलापी आंखौ निमाहा होदो आंनि थाखायनो नों जोबोद दुखु सहायबोनांबाय गथ' गथाय गासिबो गोदाव सोराव जाजोबनांबाय आं थांना थायोब्ला नोंसोर जोबोद खस्थ' मोनबावगोन आं बादि सासे जौ फाग्ला एग्रा मानसिया नोंसोरखौ माबोरै जाहोनो थानो गलापी थानो ए गसाइ नोंनिसिम मोनसे आरज नोङो बिसोरखौ मोजाङै आलो गोजोनै लाखिदो
दावहां नखर दावहां सुखु गैला गोजोन गैला नखर दावहानि थाखाय नेवसिबाय गोजोन आंखौ नागारहायै जिउनि जोबथासिम सुखु गोजोन नों माजिरा सोरनावबा गैया नखर दावहां नखर दावहां आंनि फाग्ला बायदि आखुआ बिसि फिसा गासैखौबो दुखु मोनहोबाय आंनि फान्दाय सुला गोसोआ नंखायखौनो साजायनानै देरहासारनाय जाबोबाय नङामोन दाया नोंसिनि नङामोन गोरोन्थि नोंसिनि जानांबाय आं दिनै उनदाहा सिलिंखार नखर सोरजिना नखर दावहां नखर दावहां जिउनि दावहायाव आं जेननांबाय देहा सोलेर गोसो गोरबो सुग्लिजोबजाबाय अबं गसाइनि नोजोराव नंखायखौनो फोलानानै बारग'नो हाया दोहो दोहो सानफिन नांबाया मोथो मोथो गाबखुमासैया नायफिनहरदो आंखौ नों गसाइ खौसे नखर दाफिननो हानाय नखर दावहां
दावहानि थाखाय नेवसिबाय गोजोन आंखौ नागारहायै जिउनि जोबथासिम नेवसिबाय गोजोन आंखौ नागारहायै जिउनि जोबथासिम नेवसिबाय गोजोन आंखौ नागारहायै जिउनि जोबथासिम ओरैनो नेबाय थानानैथ' जाला थौ लादो थौ सोर फैसा सानो गेलेनि आं थाङा फैना आयंआ रायगोन राया फै आयंआ रायगोन
फैना आं थाङा होनदों फै बैयाव अबाव थांखो बे गथ'आलाय खामानि मावनायालाय आइ सोरजे ओरै फैलाय खामानि मावनाया अबाव थामोन नोंलाय अबाव थामोन बे माइरं जावनो होनाया अबाव थामोन नोङो बे माइरं जावनो होनाया लावथिया बोरो लावथिया नोंखौ बुथारखागोन आं लावथिया बोरो आंखौ मोनाङा ओइ सालि नोंखौ खामानि मावनोसै ना नों खामानि मावग्रा गथ'सो बियो नों मानो बिदि लोगो जानांगौ नोङो हा फै ओरै फै आयै बाबा आंखौ लांफैदो आं नोंसोरखौ नुवाबा थानो हाला आं थांना थानो गोसो गैला थांना थानो गथ' गथाय थानानैबाबो गथ' गथाय गैयि बायदि जालांबाय इसोर आंनि न'खर दावहाया बेनो नामा सोरजि बिफा नों बहा दङ आंखौ लांफैदो आयै गाबनाङा जाबाय दे जाबाय जि जानांगौ जानानै थांबाय दा माथो खालामबावनो आयै नों गाबनाङा फिसा नोमफाया जोंखौ गारनानै थांबाय जों सोरखौ नायनानै थाबावगोन दे जाबाय दे थैनांगौआवथ' थैनानै थांबाय थैनायखौथ' सोर हमथानो हानो नाथाय मोनसे खोथा खोनासं आं नोंसिनि दुखु दाहाखौ सहायनो हाला आं कमल फिसाखौ नोंनो गथायफैफिनबाय आरो खोनासंबाव बे नोंनि हौवाया आंनो हा बन्द होदोंमोन बै समाव बे हाखौबो आङो दिनै नोंनो गथायना होफिनबाय आंनो जेबो नांला जाहाथे नोंसिनि न'खराल' सान्थि जाथोंसै नोंसोरो बे हायावनो मावै दाङै जानो हासिगोन आयै सोरजि बेखौ नायलाय मा नों बेखौ फरायदोङो ओं देलाय फरायलाय जायख्लां मा खालायदोंलाय बेयावलाय आं सोरजिखौ लेखा फरायहोदोंमोन बे लेखा फरायग्रा गथ' नङा बे खामानि मावग्रासो नों बेजों मानो लेखा फरायनांगौ फै नाला खामानि मावनाया दाबो जायाखै हा नै बिमा बे गथ'खौ मानो बुदों नोंलाय मानि बुवा खामानि मावनायानो दाबो जायाखै बे गथ'खौ मानो बुदों नोंलाय गथ'फोर नालाय गेलेखागोन फारसेथिं मावरिया गथ' बिदि मोना नङा अननाय गैया नामा नोंहा बेबायदि लायहोनायावनो फाफ्लियाव बारखोगोन थाव न' सिङाव गाबना दे जारु दे आं अनगोन नोंखौ आं दङ ना गाबना दे आं अनगोन नोंखौ नै बिफा बेफोरखौ नुदोंना नुवाखै नोंलाय मा बे खामानि मावग्रा गथ'जों गेलेबाय थानायखौ बेखौ टाउनाव फरायनो दोनहरनोसै बिदिजों जानाय नंला एफा गोजान टाउनाव फरायनो दोनहरनोसै फिसाला सासेल'खौनो गामियाव माथो स्कुलफ्रा मोजां दं आरो मानो टाउनाव दोनहरबावनो आं मिन्थिया बेफोरखौ थाखा फैसायालाय माथो जोंहा थोजासे दंखायो माथो फिसानाव गाराबा सोरनावथो गारनो नों थिगखौनो बुंदों बिदिब्लालाय जों बै अदालगुरिनि डायमन्ड स्कुलावनो दोनहरनोसै एडमिसनबोथ' सोलिगासिनो दङ
बे साननैसोआवनो जों गथ'खौ लांनोसै दे जागोन होनबालाय सोरजि आयै नोंसोर आंखौ लांनो फैदोंना आयै औ सना नोंखौ लांनो फैदों आदा नोंबो आंखौ लांनो फैदोंना ओं सोरजि बिनानाव बाबायालाय सोरजि बिनानाव बाबाया जोंखौ अराय समनि थाखाय गारनानै थांबाय थार नों मानो बिदि बुंदों आदा बुंनाया नंगौ नामा आयै औ सना नोंसोरनो बे जोंखौ अरायनि थाखाय गारनानै थांबाय आयै बाबा बाबा नों जोंखौ मानो गारनानै थांखो बाबा नों आंखौ मानो लिंहराखै आयै बाबाया बोरै थैनाय खिन्था आयै खिन्था आयै बाबाया बोरै थैनाय खिन्था बाबाया बोरै थैनाय खोन्था आयै खोन्था आरो खोन्था नों जोनोम फैया जोंखौ जाना होसिया मुलि जाना थैबाय सना मा खाबले खुले जादों बेयावलाय मा जादों नोंसालाय माबा नै सोरजि बिफाया थैबाय मा थैबाय फिसाजोनथ' खिन्थाफैनो हागौमोन ना नायनो हागौमोन बियो खबरखौ हरदोंमोन आदै नाथाय ओं आं मिथिखागौ थैनायखौ मानो थांनो थैनानै थांबाय जोब्बाय आरो बेखौलाय मा खोन्थाबाय थानांगौ हामा बेबायदि बुंनो हामा हौवाया बेना थैनायनि लामाखौनो नागिरखाबाय थादों हामा दुखुआव आरो दुखु जासिनो बेबायदि बुंनो हामा गासै खोथाखौ दोन दा मा नांगौ बुं आंनि जेबो नाङा मादै गाबोन सोरजि बिफानि दहा दं बे दहानि थाखाय साननै सोरजिखौ हरथ'नो हागोन नामा हगार हरनो हानाय नङा जोंहा दाबसेयाव थांनो ओंखारदों जोबोर खामानि दं न'आव फै फैद' नोंसोर थाथ'दो दे जों उदालगुरियाव थांनि ला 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 आयै बिसोरथ' आंखौ थांनो होनखाला नोंसोर आंखौ माला लांफैगोन लांफैगोन सना थाबैनो लांफैगोन नों जेबो सिन्था खालामनाङा सोरजि बिनानाव नों जेबो सिन्था खालामनाङा बाबाया जेसेबां रां लादों आं बेखौ सुख'जोबगोन आरो आं नोंखौ लेखा फरायहोगोन आयै नोंसोर थांदो खामानि मावनानै दोनां मागो बुरि आंखौ बुगोन नोंसोर आंखौ थाब लांनो फैदो मागो बुरि आंखौ रायै रायै बुबाय थायो आं बे न'आव थानो हाला आयै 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 आं बे न'आव थानो हाला मागो बुरि आंखौ रायै रायै बुबाय थायो गाबोन
감당하잖아. 감당을. जोंनो थाबै लांफैगोन. नैबेयाव सरायखुन्दि दङ. नों जाखुमा दे. मालिकखौ नुनो नाङा. आयै आं बाबानि दस्रायाव थांनो मोनाबाबो उनाव थांनानै बाबानि गोथै हाखराव बिबारखौ हरफिन आङो नोंसोर थांदो आयै आंखौ दाबलांबाय आना आंखौ दाबलांबाय आं बे न'आव थानाया आयै आयै आना आयै आब' बे नोंसानि मोसौ हालिसेखौ हरथ'नो हागौमोन नामा आं खोथिया फोना लागौमोन अ आं मिथिया बेखौ ओइ मालिकनाव सोंना लां नै गलाफि फैदों माबा गुमै बे नोंसानि मोसौ हालिसेखौ हरथ'नो हागौमोन नामा आं खोथिया फोना लागौमोन फिसालाखौ हालेवहोगौमोन आंहाबो खोथिया फोथारनांगौ ना बिनानाव नोङो गाज्रि मोननांला नों गुबुनाव बिहैदो आयै मा जाखो आयै सिखार आयै सिखार आयै आं बोनोसै आयै नों हमहैदो थां नाङा नों हमबाय थां आं बोनो हागोन दे आयै बिदिब्ला आयै आं ओंखाम उखैबाय ओंखाम जानोसै आयै फै थौखौमोन फिसा दिनै दोनथ'नोसै आयै
आयै ओंखाम गैया नामा दिनै दिनै बेखौनो जाथ'दो फिसा माइरंखौ नागिरना मोनाखिसै आङो दा बेलासियाव संना होसिगोन दे आङो माइरं नागिरनानै दा बेखौनो जादो जागोन आयै नै आयै नोंबो जा कमल माथो बिराद हालेवबायब्रा नोंलाय बिदि हालेवब्ला माथो बिराद माहाजोन जागोनब्रा नोंलाय माथो सानदों नोंलाय नोंसोर बादि सानदों नामा आंखौ गैयालै आंना नांगोलानो गाज्रि जानानै हालेवनो हायाखिसै नों मैया सानसे देब'मोनाव जौ लोंनासो थादों बेफोरखौ मावना लामोन ना नोङो कमल नोंसा आइया लोमजानाया माबायदि जाखो बेनोथ' आइनि लोमजानाया एसेबो मोजाङानो जायाखै फारसेथिं बिनानावखौबो दासिमबो लायनो हायाखै आङो जोबोर जारला थाखा फैसाफोरखौनो बुथुमबाबो बुथुमनोनो हाया न'खरखौ माबोरै सालायलांनांगौ गोबां दिगदार जानानै दं बेनोथ'लै बेनोथ' गोरिबनियाव सुखु गोजोनानो फैया जोबोद दुखु जारलाजों दासिमबो गोजोननायखौनो मोनाखै आं नों थाथ'दो आइनो आङो मुलिबो दौहैनांगौ नों थाथ'दो आं थांनोसै दे थांदो दे दाउ खौवौआबो गाबफैलायबाय साहायाबो सौफैलायबाय लोंदो आयं नै आयं दे साया हरदो आयं आइनाया साया लोंग्रोदो नै नोंखौ गथ' मा होनलांबाय थायो माबाना जायख्लं बिमा मा जाखो बे खानायखौ गोसोम खालामना लादोलै बुरि टाइमावसो लाजियाबो खोमा बेफोरबायदि खानाय गोसोम खालायनो आंना बेनो मोजांखा बिहामजो मोननो समाव मालाय बैसागु बोथोराव माथो बुरि बुरियानो गद्रेज फुनजोब्बाय फुनथों मालाया लाजियो आं बेनो मोजांखा आंहा माबा जायख्लं बिमा मा जाखो जायख्लं फिसाया बैसागु फैनो गोनांमोन खबरफोर लादोंना लायाखै खबरखौनो हराखै माथो बेलाय फनबो हराखै थांलाय फनखौ लायलाय एसेबो जिरायना थानो होआ नामा नोङो सानै गाहाम खामानि मावग्रा थानानै बिसोरखौ थिननो हाया नोङो बिसोर बबाव थांखो ओइ सोरजि आयं सोरजि मायं बै मबाइलखौ लाना फैलाय जागोन दे आयं सोरजे बे काप्लेटखौ लांफैनो मिथिला नामा नोङो जेबो खामानिफोरखौनो मावनो रोङा बिसोरो हेलौ जायख्लं फिसा नङा आदै आं बिनि लोगोसो जायख्लं गैया नामा आदै बे बाथरुमावसो बुलायगासिनो मा सोरजों बुलायदों बिलाय नङा आदै बे साबोनजोंसो बुलायगासिनो दं आंलाय बेखौनो सोरजोंबासो बुलायदों सानदों र' आदै आं बिनो होनि
दे होलाय फनखौ जायख्लंनो होलाय हेल' आफा हा सोरजों बुलायामोन नोंलाय नङा आफा आं बाथरुमावसो दुगैबाय थादोंमोन ए बैसागुआव फैगोन ना फैया नोंलाय थांगोन आफा थांगोन फैयोब्ला बे भैरबकुन्दनि गोजाखौ गंसे लाना फैलै जागोन दे आफा ओइ सोरजि नोंहा मा जाखो दा राजाखौल' फैगोनखाय गोसोआ जोबोद खुसि जादों नामा नोंहा नै बुजादोंबो बाब बारा खोथा बुंनाङा दे थाब फै मायं आदा जायख्लं फैमारगोन नामा औ बे जायख्लंनि रुमखौ साफा खालायनानै सेन सारफावनानै बिसिनाफोरखौ मोजां बुनानै दोनैथां सोरजि नोंनाव बै बडि स्प्रे दं नामा औ दङ रलायनि आं नों जेबो सिन्था खालामनाङा आयं आं गासिबो क्लिन साफा खालामजोबगोन आयं आं गासिबो साफा खालामजोबगोन हाय बैजात होद दोद कमल फिसा हा बहाथो थांनो नागिरदों आं एसे गामियाव ओंखारलांनि आयै आइ नों मुलिखौ जागोन ना जायाखै जाथ'वाखै कमल फिसा जोंहाथ' दा सानैजों जानोबो थोसाबबाय नाथाय सोरजि फिसाखौ जों दासिमबो माहाजोननि बे लायफिननो हायासै आरो फुंखा फिसायाबो दासिमबो न'आवनो फैफिनासै थैखो ना थांखो नों मा खालामनो सानखो फिसा आं मिथिगौ आयै आंहाबो साननाय दङ आं जोबोद नाजागासिनो दङ अब्लाबो माथो रां रुफायानो एसेबो गोरोबथारा नों जेबो सिन्था खालामनाङा आयै आं माबा मोनसे खालामनानैब्लाबो बिनानाव सोरजिखौ लायफिनथारगोन आङो आरो बिनि उनाव फंबाय फुंखाखौ आङो नागिरथारगोन नों जा खालामो थाबैनो खालामदो फिसा सोरनावबाफोर रां धार लाथ'नानैब्लाबो सोरजि फिसाखौ बायख'ना लायफिनदो फिसा सिख्ला गेदेर देरगुलायथारबाय बियो आं गोसोआव दं आयै बिनानाव सोरजिखौ उन्दै समाव आं जा खोथा होबोदोंमोन दासिमबो आङो आंनि खोथा होबोनायखौ लाखिनो हायाखै बैफोर खोथाखौ गोसोखाङोब्ला आंनियावबो गोसोआव दुखु मोनो आयै नों सिन्था खालामनाङा आयै इसोर दङ सानसे बेलासे जोंनि साननाया जाफुंगोन आयै आं जेरैखि जायाबाबो बिनानाव सोरजिखौ लाना फैफिनथारगोन इसोर दं होननानै इसोरनि सायाव फोथायना थाबाय थाब्ला जेबो मुलाम्फा गैला फिसा नोंनो इसोर जानानै सोरजि फिसाखौ बायख'ना लायनांगोन फिसा जागोन आयै नों आंनो बोर हो आं जाहाथे सोरजि बिनानावखौ थाबनो लाबोनो हायो आइ नों थाथ' आं गामियाव थांना फैनि ओइ बाजै मा थांनोब्रा बै लावदांगि सेन्टाराव थांदों आं नों आंखौ सिनायदोंना सिनायाखिसै बाजै आंथ' नोंखौ सिनायना मोनासै आं दि नोंसिनाव सिगाङाव थाइजौ खावनानै जादोंमोन जे जायख्लं आं जायख्लं अ नों जायख्लं एसे गिदिर देरबाय नोङो माबायदि नुदों आंखौ जि मोजां नुथारदों माथो दे जागोन दे दाबो सौफैयासै माथो बिफा गारिफ्रासो देरि जादों नामा माथो दाबो सौफैदियाब्रा बे आदा फैगोन होननायालाय लामायावसो माबा मोनसे जाबाय बायबाय नामा
आफा आं सफैबाय हनै फिसाया सफैबायानो जालु भाई नै माथो सफैबाय हर बेगा हरांनो हरलाय ससमाखौ आं गाननायनि इस बिनिया थाइलेण्डआवसो बानायनाय ना गुवाहाटियावसो बानायनायब्रा ससमाफ्रालाय आयै आं फैबाय आयै आं फैबाय फिसा गोलैगोन फिसा बोख्लाय गाहायाव बोख्लाय मोजाङै मोजां सफैबाय फिसा ओं मोजाङैनो सफैबाय आयै न' सिङाव टें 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 लामायाव जेबो दिगदार जायाखै आफा जायाखै आं मोजाङैनो सफैबाय फिसा नोङो जोबोर ओंखाम उखैबाय नामा उखैबाय उखैनायाथ' नोंनि थाखाय नोमफाया मा लाबोदों खुसिया लाना फैदों आरो खांख्राइ लाबोदों मैथाजों खांख्राइजों संना होगोन आं नोंनो नंगौ नामा आंथ' जोबोद मोजां मोनखायो मैथाखौ आं ओंखाम सङैनि दे आयै दे हर बेगा नै ससमायाबो लांफादो बै आदैमोनहा मोजाङैनो दं देरजोब्बाय मा क्लासाव मोनखोबा बिसोरो सासेया 8आव सासेया 10आव मोनबाय मा खालामबावनो बिसिनि न'खरखौ आफा बै दानिसो दै होफैनाय सिख्ला सोरमोन आफा बे गोदो नों उन्दैयाव गालांनायालाय जाहानाव खाम मावनो थाफैनाया नों गेलेबाय थाग्रा सोरजिया बेनो आरो बे आंजों गेलेग्रा सोरजिया बै समावथ' बियो एफा गिदिर देरबाय नोंनो देरलायबायब्ला नोंखौ आङो फुंखा फिसा नों नामाखौ एसेबो गोसोखाङाखै फिसा बहा दङ नोङो नामाया मेगन बिखौ नायब्लाबो नोंखौ नुवा फिसा नों नामाखौ एसेबो गोसोखाङा नामा फुंखा नों माला फैगोन फुंखा हे इसोर नों फुंखा फिसाखौ जेरावखि थाया मानो गोजोनै लाखि आं थाङालै आं बुरिया नुबा आंखौ दानो बेरेजेनाय बायदिसो थांदों आंखौ होद थाङालै आं गियो नामाब्रा थु फैदो आदा हनै हकेस बायदि उन्दुनानै दं माबा रायलायदो थाबनो थांदो आदा बुंदो आदा माबार बुंदो मानो फैदोंलाय बावलाय मा जाखो माबा मोनसे बुंदो माबार आयं मावजिसो फैदों मावजि फैदों होनो हर बिखौ मावजि नों बेयाव मानो फैदों नों बबेयाव थायो बबेयाव उन्दुयो बेखौनो नायनो फैदों माब्लाबा हराव फैनांगोन ना आङो मा आं जा उन्दुनो ओंखारबाय उन्दुनो ओंखारबायना नोङो उन्दुदो दे आरो मा जाबावखो सोरजि I love you ओइ बे मावजिया दाबो खाराखै नामा बे मावजि मानसिखौनो हुरुनो रोङाखै थांदो आरे बेयावनो उन्दुनोसै नामा थांदो बाय उन्दुवा सिखार थांदो
मावजिया बबे बोरो मावजिया खालि उन्दुनो जानाय बे गथ'आ जेबोखौनो मिथिया बियो गावनि न'आव मावजिया हाबफैनायखौनो बबाव थांखो मावजिया हो धर हो बेयावसो दं नामा मावजियालाय धर हो बेयावसो दं नामा बेलाय बेयावसो दं नामा है धर है है बेयावसो दं नामा बेलाय धुस धुस हो मावजि मासेखौनो हुरुना लानो रोङा बियो 샤라 당도 당도 Hei, boरो गैया बोरो थौ माथो गैया बोरो गैया ओइ नै ओइ ओइ फैलाय र' आं मोनसे सिन्था खालामनि शक्तिमान जानोसै माबोरै खालामलै बुम बा मादि नुदों थौ Masih sebenarnya bahaya tuh nak ini ma bilai bahaya tuh gaya naman खाना jangan खाना आंसो गिना मोदाय नङा आंसो मानो दिगदार खालामबाय थायो नोंलाय आंखौलाय जेरावबो उन्दुनायावबो जेरावबो दिगदार खालामबाय थायो आंखौ गाबोननिफ्राय दुब्लियावनो फैला आङो सोरजि नों माने एफा गिना खारनांगौ आं नोंखौ फंसे खोथा बुंनोसो फैदों मा खोथा सोरजि I love you हो मा I love you बिलाय आं जेबो मिथिया सरि सोरजि नोंथ' इंराजि रोङा ना मा सरि बिलाय सोरजि आं नोंखौ जोबोद मोजां मोनो मा आं नोंखौ मोजां मोननो हानाय नङा मानोना आं नोंसिनि खामानि मावग्रासो आयंआ मिथिबा आंखौ रायगोन आरो आफा लानाय रांखौबो गासिबो बिजोबगोन आं अबाव मोनना होनो एफा बुरजा रांखौलाय फैसानिसो होमबा खोथाया नों आंखौ खनसेल' मोजां मोनो होनना बुंलाय होमब्लानो गासिबो थिग जाखाजोबगोन नों माने एसेबो बुजिया जों सानैनि साननाया जाया नों आंजों खेबसेल' हाबा जालाय बिनि उनाव नों जोंहानि मालिक जादो नों माने एसेबो बुजिया आदा जालु अनानै बेखौ बुजायना होना नोंनो बुजायनो हायाखै आंखि बेखौ बुजायनो हागोन नालै र' अब्लाबो आं नाजानायनि ओइ जायख्लं नोङो दिनैनिफ्राय सोरजिखौ लोगो मोननो फैनांला जेबो खामानि जाला सोरजि नों आंखौ जेब्लासिम मोजां मोना अब्लासिम आं नोंखौ लोगो हमनायखौ नागारा है
मानो दिगदार खालामबाय थायो मानो नांगौ आंखौलाय आखाइ हगार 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 होनदों नों जेब्लासिम आंखौ मोजां मोनहोनानै बुङा आं नोंनि आखाइखौ हगारा हगार होनदों नों मानो एसेबो बुजिया आयंआ मिथिबा आंखौ बुथारथारगोन अन्नानै आंखौ थांनानै थानो हो मोजां दे नों थांनानै थाबानो जाबाय नाथाय आं थांनानै थानो हाला मा नों बिस लोंबाय आयं आयं सिरथा सिरथा बास नों आंखौ खनसेल' मोजां मोनो होननानै नों मा बुंखो दे जायख्लं जायख्लं नों खनसेल' बुं आंखौ मोजां मोनो होननानै बेफोरखौ नों मा बुंखो दे नों खनसेल' बुं आंखौ थैनायनि सिगां मोजां मोनो होननानै औ औ आं नोंखौ मोजां मोनो नंमारगौथ' मा जाखो जायख्लं थोद साला मा मुलि मोनलै बेलाय एसेबां गोखा मा नों होमब्ला मुलि जायाखै नों बादि समायना सिख्ला थानायाव आं मानो मुलि जानो साला नोङो
मिथिगौ ना जायख्लं आंबो नोंखौ गोरबोजों मोजां मोनो बिदि बुंनानै नों आंखौ बावगारलाङोबा आं बोरै थांनानै थानो सोरजि नों आंनि मोजां मोननायखौ गेलेदों दासान आं नोंजों गेलेयाखै नों आंखौ थगायदों दासान आं सानस्लाबनो हायासै जायख्लं आं दि नोंखौ बोरै मोजां मोनफ्लांखो सोरजि नों जेबो सिन्था दाखालाम जोंनि मोजां मोनलायनाया सानसे नङा सानसे जाफुंगोन बेयाव सोर दं र' नोंखौ दाथ' जाखांबाय लोंखांबाय आंखौबा मानो लेंहरामोन बेनोथ' जादों नोंनि फिसाजोआ बेसेबां फरायनायमोनबा आंनि फिसाजोआ BA पास जाबाय आंनाबो फिसालाया BA पास जाना दं दा न'आव ओरैनोसो दं बेनिखायनो आं सानदोंमोन नोंसाजोखौ बिहामजो महरै लाबोगोन होननानै दानि जुगाव मा खोथाबाव आजिखालि फिसाफोरा फेसबुकनो टुइटारनो व्हाट्सएपनो बेबायदिजोंनो लाना फैग्रा जाबाय आं बेफोरखौ मिन्थिया जेबो बिदिब्ला आंनि फिसाजोखौ बिहामजो महरै लाबोमारगोन नामा नोंहा माबाफोर उसुबिदा दं नामा गैया गैया आंहा जेबो बुंनांगौ गैया आंनि फिसाजोआ नोंसिनि न'खराव बिहामजो महरै फैयोब्ला आंहा बिनिफ्राय गोजोननाय आरो मा दंबावो धोनि गोरिबनि खोथा गैया न'खर गंनैजों मिलायना जानायानो जोंनि मोजां आंनाबो फिसालाया न'आवनो दङ बेनिखायनो आं सानदों नोंसाजोखौ साननैसो जोंहानाव थिनहरबा मोजां जागौमोन बिसोर सानैजों गोसोआ मिलायलायथोंमोन दे जागोन दे आं साननैसो उनाव थिनहरगोन आं न'खरावबो खबर होनोसै आरो फिसाजोखौबो थिनहरनोसै दे जागोन दे जागोन दे फिसालानाव सोङालासिनो खामानिखौ मावबाखि मोजां जागोन सिथा नोङो बेबायदि थाबाय थायोब्ला बाय खामानि मावग्राखौसो लाखिनांगोन आं बिहामजो महरै मा बुंदों नोङो मैया हराव बिसिनि आखलखौ मोजां नुवाखै आं बिनि थाखायनो बेबायदि मावनो सानदों आं वाह नोंनावबो बिराद सोलो दं माथो लाजियासो बोरायलायनानै बेबायदि दावबावनो बोराय बुरै समावसो अनलायनाय फैयो बेनो इदावना जाबाय लाजि माराथ' आरो बे बोराया दिनै एरनानै हो हा रिंखां आयं न' गैया नामा सफैबाय रिंखां फिसा आयं आयं बोरायालाय न'आव गैया नामा नोंखौ फैगोन होननानै बाजाराव खरस खालायनो थांदों फै न' सिङाव जिरायनो रिंखां फिसा जालौ ओरै फै मा जालाबाय थायोब्रा न'फोरखौबो सिबोजामा माजोबा सोर फैबाय थायो फालाय दिगदारनो दे जिराय दे रिंखां फिसा फैनायाव जेबो उसुबिदा जायासै नामा जायाखै आयं दैया माबार लाबो नै दैया नै हाब बे गिलासाव मानो लाबोदों
नोंलाय आइदै बेयाव मानो लाबोनांगौ नोंलाय साला जेबो खामानिखौनो मावनो रोङा बिसोरो जायख्लं फिसा ओइ जायख्लं फिसा ओरै फैलाय मा आयै जायख्लं नों बेखौ सिनायदोंना आं गोसोआव गैलाना आयै जोंफोरबायदिखौलाय बहा सिनायनोसै मालाय टाउनाव थाग्रा मानसियालाय नङा नङा आंनि फिसाया आंनि खोथा मानि जोबखायो रिंखाङा गिदिर फरायनाय गथ' बेनि साननाय हनाया मोजां नों बेजों थाफायोबा नोंनि गोसोआ मोजां जागोन फिसा थां फिसा नोंसोर सानैजों गामिखौनो दसे बेरायना फैदो आयै रिंखाङा दिनैसो जोंनाव गोदानै फैदों लोगोआव सोरजिखौबो लांफानो नामा बेफोरखौ मा बुंदों नोंलाय बेफोरखौ मा बुंदों सिथा बेफोरखौ बुंनाङा नोङो सिरिथा फै जायख्लं दिनै आं नोंसिनि गासिबो गामिखौ नायथिंजोबगोन थां फिसा थां थौ आयं बाथ्राया मोजां जागोन जानो थोद नों जेबो मिथिया सोरजि नों खोथाखौ मिथियाखै नामा मा खोथा दिनै जोंनाव सासे सिख्ला फैदोंमोन बे सिख्लाजों आदा जायख्लंखौ आयं बुरैया टाउनाव थिनहरबाय मा सरजे बेफोरखौ मा खालामखो नोंलाय बे दैखौ मानो खोलैखो नोंलाय नोंखौ होथारगोन आं मासो गाज्रि नोंलाय मासो गाज्रि जाखो नोङो बे गारिखौ मानो खोलैया नोंलाय बे गारिखौ मानो खोलैया गारिनि सायाव गाज्रि जादों नोङो बोरो लावथिया बोरो नोंखौ दांथारगोन आं नोंखौ होथारगोन आं बोरो लावथिया बोरो लावथिया गारिनि सायाव गाज्रि जादों नोङो हाबा जायाग्रा नों उन्दैयाव फिसा लादों नोङो नै सालि नै नोङो सालि मोनथिया मा मोनथिया नोंलाय मा मोनथिया आदा जायख्लंआवसो सोर आदा दं नोंहा सोर आदा दं नोंनि आदा सिखार नोङो माबा नोङो अ खोथाया बेलेगसो गावहायनो बिदाखौ लेंहरदों बिनानाव बुं मा जादों आं दं मा जादों मा गोरोन्थि मावो आंना बिनानावा आं मानो खोन्थानो नोंनि बिनानावनो सोंना ला नों जेबो सिन्था खालामना बिनानाव बुं नों जेबो सिन्था खालामनाङा गासिबो सुखुजोबगोन आं बेलाय मा बुंनो बिफा जौ फाग्लाया फानना गालांनानै दा लाव खुमब्रा बायदि मानलानो नागिरबा जागोन नामा आरो आंनि फिसाखौबो बरना लानोसो नागिरबावदों बियो बिदिखौ बुं आंनि आफा नोंनाव बेसेबां रां लाङामोन मानो बुङाखै 25,000 लांदोंमोन 25,000 थाखा दान सानना होलांनो हागोन नामा नोङो 25,000 नैबाव 30,000 दं ला नोङो Nonsense! Ada! Rotolay ada! Ada! Nung खोथाखौ मिथियाखै नामा आदा सोरजिया जायख्लंखौ मोजां मोनाखैमोन आदा जायख्लंआ सोरजिखौ गोदै रावजों बरायना लादोंमोन आदा बाथ्राया बिदिसो होमब्ला बिसोरनावबो खैफोदा फैगोन जेरैबायदि आंनि बिनानावखौ साजा होदों आंबो बिसोरखौ नायगोन जुदि आं बिदि खालामनो हायाबा आंनि मुङाबो खमल नङा बुंनोहाय बे ननसेन्सफोरनो सोरजि नों आंनि सासेल' बिनानाव नों बे बाथौआव समायला जाहाथे बै न'खरजों नोंहा जेबो सोमोन्दो गैला होननानै नों समायला बिनानाव आयै मा जालाबायखो आयै बै न'खरनि जुदि सोरबा फैयोब्ला आंनिफ्राय गाज्रिसिन रावबो जानाय नङा आयै बे थैया मा सोरजि सफैबाय फिसा औ सफैबाय आयं अबाव गिदिंना फैखो जालु गैया न'आव सोरजियालाय आयै बेखौलाय मानो नांगौ बेबायदि खबर लाबाय थानायावनो सोलो मोन्दों
मानो बिदि बुंदों नों आयै मानसिखौ मानसि बायदि साननांगौथ' सेथा नोङो गावखौनो खाब गोरों बायदि मोनदों नोङो नोंनि साननाय बायदि जाजोबा बेखौ आं न'आव थिनहरबाय मा मानो थिनहरखो नों बेखौ आयै मा नांगौ नोंलाय आयै नों जुदि सोरजिखौ आंजों मोजां मोनलायो होनना मिथिदोंमोनब्ला मानोथो बेखौ रुवाथि बायदि बाहायनाय आरो नों मानो लाजि फोनाङो मानो दुखु होयो मानो बिहामजो गनायनानै लादिया नों आयै आं बेखौ गोरबोजों मोजां मोनो आयै आयं मोजां मोनलायनाया गोरलै नङा जुदि नोंसोर जायख्लंखौ मोजां जाजानो लुगैदोंब्ला सोरजिखौ बिहामजो महरै गनायनानै ला नों बेफोरखौ मा बुंदों रिंखां फिसा बे साननैसोआवनो बावगारलांगोन आयै आं बेखौ माब्लाबाबो बावनो हाया सोरजिखौ आं सैथो मोजां मोनो आयै रिंखांआ सासे बुजिनाय हिनजावसा बियो मोजां मोनलायनायखौ बुजियो रिंखां नों आंखौ निमाहा हो आं सोरजिखौ नागिरनानै थांनि जागोन दे फिसा नों जेबो साननाङा आं दं जोंदाव माब्रै मोजाङानो बेलाय सोरथो जाखो बे आंनि बिनानाव सोरजि गुबुनावसो दंहैयोमोन उन्दैनिफ्रायनो मैयासो लाना फैदों नंगौ नामा जोंदाव न' थाथ' जों एसे दखानाव थांनानै फैनि फै नानि जागोन दे सोरजि रथ'लाय सोरजि नों आंखौ माबोरै गारना फैनो हाखो आं नोंखौ गोरबोजों मोजां मोनो सोर बेलाय आदा नोंबो बोरै फैनो हाखो जुदि जिउखौ लुगैदोंब्ला बेनिफ्राय दान थां नोङो हे सोर नोंलाय आदा बेखौ हगार सोर ओरै फै मा नांगौ नोंनो मा नांगौ नोंनो मा जादों नोंस्रा सोर नोंसोरो आंखौ मानो बुलाबायखो शालाफोर खोनासं मोजां मोनलायनायखौ आं सनमान होयो नाथाय नोंनि नोमा आरो नोम्फाखौ सिगाङावनो गनायहोगोर बिनि उनाव नोङो आंनि न'आव फै मिथिबाय शाला ननसेन्स
फै सरि नैबे दुखु मोननाङा दे जायख्लं फिसा ओंखाम जाया नामा मा खालामदों नोंलाय ओंखाम जानो फैद' जायख्लं फिसा ओंखाम जानो फैद' मा जाखो माथो रायलायाबो आं ओंखाम जायो आं ओंखाम खायाखै मानो आं सोरजिखौ मोजां मोनो आयै आंनो सोरजिखौसो नांगौ बे रुवाथिनि थाखायनो फाग्ला जाबाय नोङो आं गनायना लानो हानाय नङा बेखौ हा मा दावराव जालायबाय थाखो बिमा फिसा सानैजोंलाय हनै नोंसालाया बे रुवाथि सिख्लाखौसो नांगौनो ए बेखौनो दावराव जाबाय हा बेखौनो दावराव जाबाय सावरायबायनो जायो बे न'खराव ज' गोरोबलायनानै दावराव दावसि जानानै जेबो मुलाम्फा गैया नोंनाबो बांद्रायलै बिमा गथ'नि बाथ्राखौ सानालासिनो गावनिखौल' मुं साननानै जाया फै फिसा फै ओंखाम जायैनि आफा आं जाया आं ओंखाम खायाखै जायाबा बोरै थांना थानो आफा आं आइनि आखलखौ एसेबो मोजां मोनाखै दाखालि बियो सोरजिखौ बुसे बुनानै बिनि बिदानिफ्राय 30,000 रां लाखिबाय आहा बेयाव एसेबो गोजोननाय गैया आफा जुदि नोंसोरो सोरजिखौ बिहामजो महरै गनायनानै लायाबा नोंसोरनि फंसेबो खोथा आं मानिया आरो नोंसोरखौ बिमा बिफा होननानै आं गनायनाय नङा दिनैनिफ्राय जेरैखि जाया आंनि गोसो बायदि खामानि मावगोन जायख्लं फिसा नुबाय बिनिखायनो बारा अख्रा दाजा सासेल' फिसा माबा मोनसे जायोबा मा जानांगौ आंनावबो न'खर दावहा जाबाय जाथों मा जायो बेसेबां फाग्ला बोरथों मा धोनि मा गोरों मा रोङै मा रुवाथि बिहामजो नालाय बिहामजो उन्दैनिफ्रायनो जोंनाव देरदों नोंनो फेदेरबोदों नोंनो फोरोंबोदों बे मा गाज्रि मावदों नाङा आंनो बेबायदि रुवाथिखौ नायगोनदां माबायदि लाबोयो बियो सफैबायमोन सफैबायना औ मा खामानिमोन नों आंनो खामानि मोनसे मावना होनांगौ मा खामानि बे कमल बिनानावखौ बुथारनांगौ मा कमल बिनानाव औ बेहाथ' आंजों जेबो सुथु गैया माथ्र बिदायल'सो आंनो फैसा एसे होनो गोनां दं बिदिबाथ' साबसिनसो जाबाय नों आंनो मा होगोन नैबेयाव 3 लाख रां दं आद्रा रांखौ आं उनाव होफैगोन नों जेबो सिन्था खालायनाङा फैसाया थिगैनो दंना थिगैनो बस आरो खोनासं बे खोथाखौ रावबो खोनानो मोननाय नङा मिथिगौ ना नों बेखौ एसे मोजां मोनथाराखै नामा आयै आदा आइखौ डक्टर गिदिराव लांनांसिगोन बिदिजों जानाय नंला नंगौ बिनानाव आंबो बेखौनो सिन्था खालामबाय थादों
आंनि आखायाव थोजासे रां गैया अब्लाबो माबा मोनसे राहा खालामथारनांसिगोन साननैसो नायथ'बावनोसै र' आच्छा बे न'खरनि मानसिफ्रा नोंसोरनो नङामोन होनबा औ नंगौ सार कमल बसुमतारीनि न'आ बेनो नामा कमल बसुमतारी आंनो अ नोंखौ जों एरेस्ट खालामनोसो फैनाय जादों मा एरेस्ट मा दायनि थाखाय एरेस्ट खालामनो फैदों बुं सार आंनि फिसाया मा दाय मावदों बिथाङा जोंदाव बसुमतारीनिफ्राय रां दाहार लाबोनाय दं बिनिनो एरेस्ट खालामनो फैदों लाना फै कमल फिसाखौ लांनाङा आइ बिनानाव नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा आं साननैसो उनावनो फैफिनगोन नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा आइ नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा आइ नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा आं थाबैनो फैफिनगोन कमल फिसाया महरा नोंनि आयना बादि समायना नोङो दावराय बादि गाराङा नोंना मैना दाउनि अ आगै मुङा नोंनि मा अ आगै थङा नोंनि मा खेबसे नुनायावनो बोदोर जाबाय खेबसे रायदावनायाव बिखा खामबाय नोंनि दावराय महरनि हायनायाव नोंनि मैना दाउनि गाराङा अ आगै मुङा नोंनि मा अ आगै थङा नोंनि मा खेबसे नुनायावनो बोदोर जाबाय खेबसे रायदावनायाव बिखा खामबाय नोंनि दावराय महरनि हायनायाव नोंनि मैना दाउनि गाराङा अ आगै नोंनि आखला महरा नोंनि आयना बादि समायना नोङो दावराय बादि गाराङा नोंना मैना दाउनि अ आगै मुङा नोंनि मा आगै थङा नोंनि मा महरा नोंनि समायना रमायना महरा नोंनि
गोसोखाङो आं नोंखौ हारसिङै सिरि सिरि नोंनि आखला नोंनि हायनाया नोंनि आखला नोंनि हायनाया महरा नोंनि आयना बादि समायना नोङो दावराय बादि गाराङा नोंना मैना दाउनि अ आगै मुङा नोंनि मा अ आगै थङा नोंनि मा सोरमोनथाय बियो र' आं नोंखौ बहाबा नुनाय बायदि मोनदोंमोन अ नोंखौबोथ' आं बहाबा नुनाय बायदि मोनदोंमोन बबाव नुवामोनथाय अ येस बै समाव कलेजाव थांब्ला सौरावलायनाय सिख्लाया नोंनो नङामोन होनबा अ नंगौथ' आरो जेखियानो जादोला आदानि मुङा मामोनथाय आंनि मुङा फुंखा बसुमतारी आरो बिनानावनि मुङासो मामोनलाय आंनि मुङा रिंखां नार्जारी आदामोनना गामियासो मामोनथाय अ बिनानाव आंथ' गामिखौ गोसोआव गैला अब्लाबो बे एरियायावनो होननानै आं गोसोआव दं बिनिखायनो आं नागिर फैनाय जाबाय अ आदा जोंनावनो थानानै नागिरनो हागोन माबाफोर उसुबिदा जागोनदां नोंसिनाव थाङोब्ला ओहो जाया फै हे आफा बोराइ बाथौ हे इसोर दिनै नों जोंनि न'खरखौ सुखुआव लाखिदो दिनै नाय जोंनि आइया लोमजानानै बिसिनायाव गोलैसोनानै दङ आदा कमलाबो जेलावसो दंहैयो आफायाबो थैनानै थांबाय आदा सासेयाबो बबाव दंहैयो जेबो मिथिया हे इसोर नों जोंनि न'खरखौ नाहरदो फारसेथिं जायख्लंनिबो जेबो खबर गैया जेरैथिंबो राहायानो गैया जाबाय आंहा आफा अन्नानै नों आफाया नाहरदो आंनो राहा हरदो आं नोंनाव अरायबो आरज गाबो आफा जेरैथिंबो राहा गैला आंहा अन्नानैनो आफाया जोंनि न'खरखौ नाहरदो सुखु गोजोन खालामहरदो आफा आं नोंनियाव आरज गाबो आफा बाबा अबाव थांनो नै आलासि फैदों दे जिरायहै दे आंहा एसे खामानि दं दै आं गाबोन रायज्लायसिगोन दे जिरायहै दे जागोन बाबा फै मा सि दाखोर जाखोब्रा बे न'फ्रालाय दंफां लाइफांखौनो दाना नालाय नुवाखै नामा आं फैनायखौ जायख्लं बिमा हा बे फिसाया बबाव थांदों फालाय नों नुवाखै गैया बबाव थांदोंथाय आंबो मिथिया मानो रावजोंबो रायलायला माथो सिरि सिरि हारसिंसो थाग्रा जाबाय माथो बेनोथ'लै बिमा आं सिगाङावनो सानखादोंमोन हेंथा होयोब्ला गाज्रि जागोन होननानै नुवाखै नों बिमा सासेल' फिसाला नुवाखै नों दा जुमाय लोंले फैनानै न'खराव दावराव दावसि खालायफैग्रा जाबाय मा गाज्रि जालाबायनोसै लोंथों बियो बे रुवाथिखौ बावगारनोसै लोंनायालाय
आफा जालु मा जालाबायखो मा जालाबायखो बेलाय आयै फिसा माथो लोंना जुदोब्रा मानसियालाय मोनां जुबायगासिनो जाबायखो नोंलाय फिसा न' सिङाव थौ जाथौ न' सिङाव हाबथौ थौ फिसा थौ न' सिङाव थौ हैद र' लासै हगानांगौ जालु फिसा र' लासै लासै हगानांगौ न' सिङाव थौ जालु हगानांगौ हगारनो जा जालालै बिजों बाप बे गाव उन्दुग्रायाव मोजां फुथुय नै बाबा साया लोंदो आच्छा मैयाथ' हाखु दाखु जाबाय मोजाङै रायलायनाय जायासै गामिनि नामा मामोनलाय आदै आंथ' आंनि गामिनि नामखौ मिथिला जिखुनु आङो बे जायगायावनो होननानै बिथिं फैनाय जाबाय नागिर बाबुनि नामा मामोनलाय आंनि नामखौ आदै फुंखा बसुमतारी होननानै बुङो दे साहा लों दे आच्छा नोंसा बिमानि नामा मामोनलाय गलापि होनो आदै गलापि नोम्फानि मुङा आफानिखौ सम्बारु बुङो आदै सम्बारु ओइ बिमा ओरै फैलाय ओरै फै मा जाखो बिफा आच्छा बै गलापिया जोंनाव खामानि मावफैग्राया नङामोन जानो बै सन्दनफुरनि गलापिया औ हौवाना मा नाममोनलाय बिनि हौवानि नामा सम्बारु होनना बुङो बिफा अ सम्बारु आच्छा फिसा नोंसिनि बाबाया जोबोद जौ लोङोमोन नामा नंगौ आदै जों आफाया जोबोद जुमाय लोङोमोन जायनि थाखाय आङो उन्दैयावनो खारखुमा लांनो गोनां जादोंमोन नों जेबो सिन्था खालामनाङा नैबे जोंनि रंफोर गामिनिफ्राय नुहुरनाय बै गामियानो सन्दनपुरा रिंखां फिसा बेखौ थाबैनो दोनना फैदो जागोन बाबा आं दा ओंखाम जाखांनानै दोनलांसै रोजा रोजा साबायखर थाबाय आदै जागोन दे साबायखर थाबाय मादै फै बिना नों जेबो बुंनाङा जा बुंनांगौ आं बुंजोबगोन आं बिसोरनो सारप्राइज होनो जागोन दे फै ओइ सोरजि न'आव रावबो गैया नामा आयौ रिंखां फै जिराय फै नै आं नोंसिनाव आलासि लानानै फैदों नोंसिना आइया न'आव गैया नामा दङ र' आं लिंना लायनि दे थाब लिंना आयै ओइ नों जेबो बुंना दै जा बुंनांगौ आं बिसोरनि सिगाङाव गासिखौबो बुंजोबगोन जागोन दे माथो आयौ रिंखांसोलाय आं दिनै नोंनो मोनसे मोजां सारप्राइज होनो सानदों मा सारप्राइजसो बेलाय आरो बे आलासियालाय सोरथो नों आंनि सारप्राइजखौ खोनानानै फिट नांनानै गोलैनो हादों बेलाय बै उन्दै समाव नोंनि गोमानाय फिसालाया बेनो फुंखाया मा फुंखा औ आयै फिसा नों बहा दंमोन फिसा एसेबां गोबाव नोंनो अमाखौ गोसोखाङाखैमोन नामा आंखौ निमाहा होदो आयै आं नोंसोरखौ गोबां दुखु मोनबाय आयै बिनानाव सोरजियालाय आफा आरो आदाया बहा दङ माथो नुवाखै बिसोरखौ नै नोंनानाव सोरजि बिनानाव आदा गाबनाङा बिनानाव आं फैबायना जेबो सिन्था खालामनांगौ गैला आयै बोरो आदायालाय नोंनो कमलाबो जेलावसो दंहैयो फिसा मा आदायाबो जेलावसो दंहैयो
आरो आफायालाय नोमफायाबो थैनानै थांबाय मा आफाया थैनानै थांबाय माबोरै थैनो मोनखो आयै आफाया माबोरै थैनो मोनखो नोमफाया गावनि गोरोन्थियावनो गावनो हारसिं थैनानै थांबाय आयै नों न'निफ्राय ओंखारलांनानै बहा थाङामोन फिसा नों बहा गोदाव सोराव थाहैयामोन खोन्थागोन आं आयै गासिबो खोथाखौनो फारि फारि खिन्थालांजोबगोन आं जेब्ला आफाया नोंखौ बुयै बुयै बिनानाव सोरजिखौ गुबुननि न'खराव फानहैनो लांदोंमोन अब्ला आं गासैबो जाथायखौ नुनानै गिना नोंसोरखौ गारनानै खारदोंमोन बिनिफ्रायनो आं खारै खारै मोनसे नोगोराव सौहैयो आरो बे नोगोरावनो बेसेबांबा दुखु खस्थ'नि गेजेरजों खामानि मावनानै इसोरनि अननायाव गेदेर गोलाव जायो आयै नाथाय दिनै आं नोंसोरखौ सानफ्रोमबो गोसोखाङै खाङै थानो हायैयाव नागिर नागिर फैफिनबाय आं आयै नों दालाय माथो मावो फिसा आयै नोंसोर दा जेबो सिन्था खालामनांगौ गोनां गैला इसोरनि अननायाव आङो दा मोनसे कम्पानियाव सुपारभाइजारनि खामानि मोनबाय आयै आं दा दानसेयाव 20,000 रां मोनो आयै हामथारबाय फिसा हे इसोर नोंनिसिम जोबोद साबायखर आंनि फिसाखौ मोजाङै मोजां न'आव लाबोफिननायनि थाखाय नों जेबो सिन्था खालामनांगौ गोनां गैला आयै आङो आदाखौबो लायफिनगोन जेलनिफ्राय बख'नानै आरो नोंनि बेमारखौबो डाक्टार गिदिरनाव नायनो लाना थांगोन आयै जाबाय फिसा सोरजि आयै जानाय लोंनायनि माबा मोनसे बेबस्था खालामहै नों दा मोनखौबो न' सिङाव लांदो थां जागोन आयै फैया दा जागोन दे थ' आयाबो न' सिङाव ओइ बिमा बिमा खोनादोंना खोनायाखैब्रा खोनायाखै नामा नोङो गाबज्रिनायखौ मा जाखो बे गद्रेजाव फैसा दोननायखौ बबाव दोनखो नोंलाय आंलाय मा मिथिगौ हा नों मिथियाबा सोर मिथिनो जाखो बे न'नि मानसि नङा नोङो आं बेलेग खामानियाव बाहायबाय मा नों बाहायबाय मा खामानियाव बाहायखो नोंलाय 3 लाख गाहाम फैसा एफा बुरजा रांखौ आं सोरजिखौ बुथारनो हरबाय सोरजिखौ बुथारनो हरबाय एसे गाज्रि नोङो हा आंखौ बुदों नोङो बुदों जेबो नोङो आंखौ गारा आङो नै नोङो थै बिमा खालि बिफा खालि बुथाराखैमोन आं नोंखौ दिनै नोङो बेबायदि आखल गाज्रिनि थाखाय बुजाबाय नोङो हौवानि बारगेट खालामनो बावग्रा नोंनि थाखाय दिनै फिसालाया न'आव थाला निमाहा गैया नोंहा जेब्लासिम सोरजि आरो फिसालाखौ न'आव लाबोनो हाया अब्लासो आं नोंखौ निमाहा होनो हानाय नङा नागिरहाय गोख्रै जायख्लं नोंलाय माथो मोजां खामानियावसो आगान होजेनबाय सोरजि नों बेवहाय बबाव फैयामोन आरो सोर आं बाय फैनायखाय नोंहा उसुबिदा जादों बिदिबालाय आं थांसै नङा नङा सोरजि आंहा जेबो उसुबिदा गैया नों फैनायाव होमबालाय थौ बिदिब्ला आंजों बबेयाव सोरजि जेरावखि जाया थौ जायख्लं नों आंखौ थारैनो मोजां मोनमारोना सोरजि आं नोंखौ गावनि जिउनिफ्रायबो बांसिन मोजां मोनो नाथाय मा खालामनो नोंखौ लोगो हमनो थांनोबो आं हाया फारसेथिं
आंनि आइयाबो आंनि खोथाखौ एसेबो गनाया बेनिखायनो आं टेनसन जानानै जौखौनो लोंलाबायदोंमोन लोगोफोर बै मेडामनि खामानिखौ नोंसोर गोसोआव दंना दं बस कमलखौथ' आङो जेलाव थिनहरनो हाबाय नाथाय बिनि बिनानावखौ आं जोबोद मोजां मोनबायना मा बसआ मोजां मोनबाय बिदिब्ला खामानिया मा जाबावगोन बस जेबो गोनो गोथो गैया रांनिख्रुइ हिन्जावा देरसिन जानो हाया दिनैनो फोजोबनांगौ बेखौ बस बस बै साला कमलनि बिनानाव सोरजिया जायख्लंजोंसो लाइन मारिगासिनो दं बै हाब्रां सेराव मा खालामनांगौ बेखौलाय आं दासो नुबोदों बेबायदिसो बियो थौ बिसोरखौ गिनो मानजिनांगौ बिसोरखौ थौ जेसेबांखि हेंथा हेंसि जाया मानो आं नोंखौ जौ लोंजानो बायो जायख्लं मानोना दिनै जोंनि न'खरा जौनि थाखायनो सिलिंखार जालांजोब्बाय गोदाव सोराव जालांजोब्बाय आफाया दिनै जौ लोङै लोङै गावनि जिउखौनो फोजोबलांबाय गावनि न'खर दावहायाव जेननांबाय दिनै आदायाबो जेलावसो दंहैयो आंबो फरायनो गोसोब्लाबो फरायनो मोनासै बे गासिबो जौनि थाखायनो बिनि थाखायनो आं नोंखौ जौ लोंजानो बायो बेफोर आंनि थाखाय जेबो नङा बेफोरखौ आं गोसोआवनो गारनो हायो नाथाय सोरजि आं नोंखौ नुहरब्लानो गोजोननाय मोनो नंगौना नों आंखौ थारै मोजां मोनमारोब्ला जोंखौ रावबो बोखानो हानाय नङा जायख्लं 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 सोरजि बिनानाव सोरजि बिनानाव बिनानाव सार बेखौ लाना थां सार बेनोमोन बिनानाव सोरखौ रां लानानै बुथारनो नागिरदों बेखौ एरेस्ट खालाम सार बेखौ लाना थां सार दानो थौ बिनानाव फै फंबाय आयं मा जादों मानो गाबदों नों दा कमलखौ फुंखाया थानानिफ्राय लायनो थांदों बहा मा जाखोथाय दासिमबो मोनफैयाखै हनै आयं फैगौ बिसोरो आयै बहा मा जाना फैखो कमल बेफोर मा नों जेबो जायाखैथ' सोरजि गुलापी आंखौ निमाहा होदो नोंखौबो जोबोर उन्दैनिफ्राय खस्थ' होबोबाय आं फिसा नोंखौ आं उन्दैनिफ्रायनो जोबोर खस्थ' होबाय हायोबा आंखौ निमाहा होदो आयै बे रायखुसि हिनजावखौ मानो फैदों जोंनियाव आं नायनो बायो बिसोरखौ थांहोयो बिसोरखौ कमल फिसा आंखौ निमाहा होदो आं सिगाङाव जि दाय गोरोन्थि मावफ्लांबाय बेफोरनि थाखाय आंखौ निमाहा होदो सोरजि फिसा आंखौ निमाहा होदो नों आंनि थाखाय जोबोर खस्थ' मोननांबाय अन्नानै आंनो सोरजिखौ बिहामजो महरै हरदो नङा फिसा बिसोरबो मानसिसो गावसिनि गोरोन्थिखौ बुजिबाय दा बिसोर गावसिनि गोरोन्थिखौ बुजिनानै निमाहा बिफैबाय आइ सोरजिखौबो
गावसोरनि बिहामजो महरै गनायनानै लानो नागिरबाय नोंसोर मा सानखो आदा बिनानाव सोरजि आरो जायख्लंआबो सिगांनिफ्रायनो मोजां मोनलायखानाय आरो दा बिमायाबो बिहामजो लांनो फैदों बेवहाय आंहा जेबो बुंनांगौ गैया आइ आरो आदा नाथाय फंबाय आं थांखांनाय बाथ्राफोरनि बिसोरजों गोबां दाजाबदानखौ खालामनो गोनां दं बिसोरनो आङो बिनानावखौ ओरैनो गोरलै हरा फिसा नोंबो बगमाना थायामोन फिसा नोंखौ नागिरबोदों आं फिसा बेफोर मा जाया फिसा बेफोर आंनि थाखायनो जाजोब्बाय फिसा आफा मा जायख्लं फिसा नों बहायसो आं नोंखौ नागिर फैदों फिसा मोजाङै दंना फिसा आरो बेफोर मा जाखो जेबो जायाखै आफा जेबो जायाखै नोंसोर आंनि सिगाङाव थाबाय थानो नाङा मा दिन्थिनाय जादों बेलाय मानसि मोजां नङा नोंसोरो मानसिखौ माबायदि अननांगौ जेबो रोङा नोंसोरो आं माब्लाबाबो हरा बिनानावखौ नोंसोरनो आरे नोंसोर मा जाखो आंखौ ओरैनोसो बुंफ्लादों बे न'खर दावाय आं दाजाबदानखौ खालामना मोनबाय गासैबो बाजि बिनानाव सोरजिनि हाबाया जायख्लंजों जाथारनांगौ बिनानाव नोंहा माबासो बुंनांगौ दं नोंसोर जा बुङो बेखौनो मानिगोन नोंसिनि बे खुसिखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय दिनै आङो आरोबाव बे गोजोननायनि गेजेरावनो बाबा रिंखां आइ बे आंनि फिसाखौ गलापि बिहामजो महरै नोंनि न'खराव होलांनो सानदोंमोन आङो सोरजि फिसा आं दिनै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनबाय हे गसाइ नोंनिसिम रोजा रोजा साबायखर आं दिनै गोबां दुखु खस्थ'खौ सहायनानैब्लाबो न'खर दावहायाव देरहासार जाबोनो हाबाय नै सोरजि बिफा नों बहा दं नै दिनै सोरजि फिसानि थाखाय बिजामादै मोनबाय फुंखा फिसानि थाखाय बिहामजो मोनबाय नों थानायमोनब्ला जोबोद खुसि जागौमोन फैदो जों बयबो गोजोन न'खर दालांनायनि आगान सुरलांदोनि